आकेश रो दाती दाती मुक्त खालाय रेनानि इंथो ताइ जेल खाना जारा सबजेक्ट तंनाय रो बनबो फियकनानि इंथो हाय हिनैनायनो सोंताबो अमथा जेंजागौ ताइ जागा जागा सिनि सामुं खायजाया खायरेनानि बागै थाजिं साइथांगना बल कमिटि खामानि तुयै गोबां बर' हत मर पलिटिकल सिं गना बा बिबिनो गना लास्ट बर' महैपा नङै मानो होनैनाय वानसक दंखना फिया बाबो बुल जोंखा बलक बलक खामानि कारण महाय ओ रमजा खैजा बिबिनो दिग दिया तुयै कालेक्ट खायै जोंगाबोनो डाटा नानानि बागै से जोंगाबो हाकि बलक मा खावो ताइ सिनि मान थाइनो जों समान के बागै रेनानि बागै ताइ अर सुनो सुबानाय गोबां मा सिनो हानि जत सिनि बुकुं बारार जतन चुबाका सुनो केबो चुबाया करै जत नगनि माइ मासा जागा मासा याइया फियाबा जों तुबुइ रि मे आफाना ताबो आइननि बिसिक गणतन्त्र माध्यमे जों गोबां मा सानै तुबुइ बरन रनानि नै वानसक जा आबो खोनाबानो नर लास्ट सिनो अजुमा ताइबो साइ खोनारनो नंग सायांगला तामनि हिंके अबनो नरं थानानि कयमुं ताकुर जों वानसंना नांसिनाय बा बिना नांसिनाय तामके जों सामुं ताङै थानाय जों बाके जानाय जों हायनो बुनु क्लब हिमि पोसलिया जों साक साक जे सिनि याखै जों बासाना नांसिनाय सिनि साक साक सिनि याखै बासानानि के जों तामुंना नांनाय जों जुवार नंगै जुवार थंगै तास थंगै समय काद्रि पोसगया सिनि बोसानो तयै जों फोरोंगै लेखा हयते बिभिन्न दिग दिया तयै जों कुसुगति हे तालां थानांनाय फियाबा जों चाकरि सरकारि कर्मचारी सरकारि सै खालायनानै बागै लेखा पढिरिया आइनि सादि नर लिडार न नांनाय इनि चराय न बरनि मानसिकता बरनो फेस खालायना नांनाय नर लिडार न नांनाय चराय न चाकरिया जों निजे बुनो चाकरि नांनाय अ हानि बसाङै हाके वानसं रन नांनाय चराय न जों ताव पढिरके ताम चाकरि खालायनानै बागै पढिदि डॉक्टर रंनानि बागै पढिदि इंजिनियर रंनानि बागै पढिदि पुलिस ऑफिसर रंनानि बागै पढिदि हाइनि चराय न पढिदो ताबा हाके ता एडवाइस तारि सिनि चराय न सिनि चराय न एडवाइस ना नांनाय नर लिडार रंना नांनाय इनि मासानाय नर साराति प्रानि बरनो तुइ दुलुइ तंनानि बागैसे नर वानसगै लेखा सोलोंसि दिनि सानानि